रुंसारि बुदला दैमारिया 1968 मायथाइनि 2 मार्चआव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 1 नं बालिसिता गामियाव बिथाङा जोनोम मोन्दोंमोन। पस्ट अफिसा जाहैबाय आमबागाव। 1 नं बालिसिता गामियाव जोनोम मोननायनिफ्राय उन्दैनिफ्राय जों मोनथिनायाव बिथाङा गिबि समाजनि खामानि मावनो आखायाव लादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि जानिखि आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनाय, बे दाबिनायाव बिथाङा गिबियैनो समाजनि थाखाय खामानि मावजेननो बिथाङा आखायाव लादोंमोन। आरो बिथांनि दैदेननायावनो जोंनि उदालगुरि जिल्लानि जानिखि आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनाय, बे दाबिनायनि सायाव गोबां रायजो राजाया जांख्रिखांनो थाखाय उत्सा मोनदोंमोन। दिनै जों गोसोखांनांगोन बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादजों थाफानायजों लोगोसे बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि बारग'खांनायनि उनाव बिथाङा बर' थुनलाइ आफादावबो बिबान लानानै खामानि मावबोदोंमोन। आरो बेबायदि बर' थुनलाइ आफादाव थानानैबो बिथाङा बर' माहारिनि गेजेराव जानाखि धोरोम बास्लायनाय, गाव गावनि असे धोरोम बाथौ धोरोमखौ गारनानै गुबुन धोरोमफोराव थांनाय, बेफोरखौ होबथानो आरो गावनि बाथौ धोरोमखौ स्राङाव लाबोनो मोनसे सुबुं माहारिया गनायजाथावना धोरोम खालामनो थाखाय बिथाङा बै समनिफ्रायनो नारा नाथायै नाजाबोदोंमोन। आरो बिथांनि नाजानायावनो दिनै वेस्ट बेंगल, दार्जिलिं, सिक्किम, जायनोखि बांलादेश, गुबुन जायगायाव थानाय बर'फोरा दिनै खालि बाथौ गायसननायनिल' खामानिखौ मावनो लायोसै। आरो दिनै बुहुमनि बर'फोरा बाथौआदि बर'नि गुबै धोरोम, बे सानस्रिखौ दिनै बुहुमनि बर'फ्रानो बिखायाव बजबनानै लानो मोन्दों। बिथाङा गायसनजेननायनिफ्राय जिबायदि देहायै मोदोमै नांबोनानै खामानि मावबोदोंमोन, बे खामानि मावनाया जोंनि सुबुं माहारिखौ दिनैसिमबो गोसोखांहोयो आरो बाख्नायथाव होननानै जों बुंनांगोन।